गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आं दिनै बेसेबा गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय। बे जाहैबाय जोंनि फिल्म प्रडाक्शननि सायाव। जोंनि खायसे खायसे दावगाफुनाय फिल्म डाइरेक्टरफोरा एसे एनै गोरोन्थि मावनायनि जाहोनावनो जोंनि बाजेटआ एसे बारा जायो। थिग बेनि सोमोन्दै आं एसे बुंगोन। जायफोरा गोसो गुदुं भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय आङो गंग्लाय खावलायहरनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। जाथि बंश बयनोबो शेयार खालामना होदो। बिदा फंबाय बयनोबो शेयार खालामना होदो। बिब' बिनानाव बयनोबो शेयार खालामना होदो आरो गावनि अनजालिनोबो शेयार खालामना होदो। थ' बिदिब्ला आङो जागायनोसै दिनैनि भिडिअखौ। जोंहा फिल्म बानायनायाव मोनबा खोलोब थायो। मोनबा खोलोब मिन्स प्रडाक्शननि सायाव बुंदों आङो। डेभेलपमेन्ट आरो अडियन्सनि सायाव। डेभेलपमेन्ट आरो अडियन्सनि सायाव। बेनिफ्राय नेक्स्ट फैगोन प्रि प्रडाक्शन, बिनि उनाव फैगोन प्रडाक्शन, बिनि उनाव फैगोन पोस्ट प्रडाक्शन, बिनि उनाव फैगोन माने डिस्ट्रिबिउशन माने जायगा देखायहैनायनि माने बे फर्मुला आरोखि। जों दिनै गिबियावनो जोङो डेभेलपमेन्ट आरो नोंनि सिनेमाखौ सोरनि थाखाय बानायगोन बेनि सायाव सावरायगोन। डेभेलपमेन्टआ ओरैहाय मोनसे बेसाद एंगार हायै माने साबजेक्ट फिल्मनि थाखाय। बे जाहैबाय डाइरेक्टर आरो प्रडिउसार ज' जिरायनानै मोनसे फिल्म बानायनायनि सायाव जोबोद गोसो होना सावरायनाय। आरो बे सावरायनायावनो फैगोन नोंथाङा फिल्मखौ सोरनि थाखाय बानायगोन एबा मा साबजेक्टखौ लाना बानायगोन। ना ड्राग्सनि सायाव, ना आथिखाल हालोदनि सायाव, ना बर' माहारिनि सायाव, ना लाभनि सायाव, ना माने क्रिमिनेलनि सायाव। बायदिसिना माबा दङ, साबजेक्ट दङ। बेफोरखौ नोंथाङा मोजाङै सायख'नांगोन। आरो बे सायख'नाया जानायनि उनाव नोंथांनाव फैगोन सोर आर्टिस्टखौ लानाय जागोन, माबायदि DOP डाइरेक्टर अफ फट'ग्राफि। DOP माने डाइरेक्टर अफ फट'ग्राफि। जोङो सिम्पलै बेखौ केमेरामेन बुङो। बिनि सायाव बेखौ सोरखौ लानाय जागोन, एक्टर एक्ट्रेस सोरखौ लानाय जागोन, बबे लकेसनाव लानाय जागोन, बेफोर गासैखौबो डेभेलपमेन्टआव सावरायजायो आरोखि। आरो बे डेभेलपमेन्टआवनो नोंथाङा नोंथांनि फिल्मखौ सोरनि थाखाय बानायगोन बेखौ थिरां खालामनांगोन। बे सावरायनाया जानायनि उनावसो डेट लानानै, तारिख लानानै, लकेसन लानानै, बाजेटखौ फाइनाल खालामनानै नोंथाङा प्रि प्रडाक्शनाव थांगोन। प्रि प्रडाक्शनाव मेरला माने खामानि दङ। बेफोरखौ मोजाङै सानै हयै आङो उनाव बुंसिगोन। दा खालि नोंथांमोना नैबेखौल' सान, बे मोनबा भागाव जाय डाइरेक्टरा सिरिबाङै खामानि मावलाङो अब्ला जोंनि बाजेटआ बारा जाया एबा गुबुननिख्रुइ नोंथाङा खम बाजेटावनो फिल्मखौ बानायनो हागोन। थिग बिदि आरोखि। थ' बिदिब्ला आं दिनै जागायजेननायाव नोंथांमोननो डेभेलपमेन्ट आरो सोर अडियन्सनो माबायदि नायग्रानो नोंथाङा फिल्म बानायगोन बेखौ नोंथांमोना थिग खालामग्रोनांगौ। बेखौ बुंनानै आङो दिनै दोनथ'नाय जाबाय। लोगोसे आं दावगाफुनाय फिल्म डाइरेक्टरफोरखौ बुंदों। जोङो इउटिउबावबो नाय आरो आंनि बे कन्टेन्टआबो इउटिउबावनो थांगोन। नोंथांमोना
इंलिस आरो हिन्दीखौ बुजि मोनाब्ला आंनि बर'खौ बुजि मोनगोन ना ओंखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बानायनाय जाबाय बिनि उनाव डाइरेक्शननि सायाव रायज्लायगोन दा प्रडाक्शननि सायाव गोबां खोथा बुंनो गोनां दं बेखौ आं लासै लासै बुंगोन थ' बिदिब्ला दिनै आं अनलि फार्स्ट स्टेप हिसाबै डेभेलपमेन्ट आरो नोंथाङा माबायदि अडियन्सनि थाखाय फिल्म बानायगोन बेखौ बुंनाय जाबाय लोगोसे बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि बाय।